हेलो लोगोफोर नै दिनैनि भिडिअआ बालाजी मन्दिराव नोंथांमोना जुदि बालाजी मन्दिराव फैफेराखैबा नै गुवाहाटीनि बालाजी मन्दिरखौ आंनि नैबे भिडिअ गासैखौबो नुजोबनो मोनगोन आसा खालामो भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनगोन। नै लोगोफोर बेनो मेन मन्दिरा नैबे मेन गेट ओमफ्राय मन्दिरा ओरै हाबलांनानै ओमफ्राय नैबेनो मेन मन्दिरा स' आङो दुगैना फैयाखै नालाय ओंखायनो मन्दिराव हाबलायला दानाबा नोंथांमोना बाहेरनिफ्रायनो मन्दिरखौ मोजाङै नायदो नुफेराखैबा उनाव फैनानै जाहाथे नोंसोरो दुगैस्रां लोबस्रां फैनानै हाबफैनो हागोन। नै लोगोफोर गेट बन्द दिनै ओंखायनो हाबनो मोनला मन्दिराव। नै लोगोफोर जायगाया बुहुत गुवार गोबां जायगा नायनो दं दानाबा मेन मन्दिरा जाहैबाय नैबेनो मेन मन्दिरा ओमफ्राय नैबे मेन मन्दिरा नैबेनो नुहुरनाया ओमफ्राय दानाबा जायगायाथ' बुहुत गुवार नै गोबां जायगा दं नायनो बेवहाय ओमफ्राय नै जाहाफोर फिसा फिसा मन्दिरफोर दं नैफोराव बेफोरखौ फैनानै नायफैनो हागोन। ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा आरो पार्किं एरिया ओमफ्राय उनाव मेन लामाया नैबेनो ओरैजाय फैयो मेन लामाया ओमफ्राय ओरै फैनानै गारिफोरखौ नैबेयावनो दोननांगोन आरो लोगोफोर नैफोरावनो दोननांगोन गारिफोरखौ। ओमफ्राय एसेनोसै आरो जायगाफोरा मन्दिर नालाय ओमफ्राय दिनै आरो बन्द'खाय बारा मानसि जायाखै ओमफ्राय आं आरो इसेबां फुङावनो फैदों। दानाबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आंहाबो थांनोसै खामानि मावनो टाइम जाबाय ओंखायनो मन्दिरनिफ्राय ओंखारलांथ'नोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। गुड बाय।